फिन हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ लानानै गिदिर बाथ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसेनि उनाव मोनसे बेरफुसार बिबुंथि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे बेरफुसार बिबुंथि बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बिटिआर सोदोबा गोमालांगोन आरो बिटिआर सोदोबखौ फिन गैयै खालामगोन। नंगौ बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे बेरफुसार बिबुंथि बिपिएफ सरकार फैनायनि उनाव बिटिआर सोदोबा गोमालांगोन आरो बिटिआर सोदोबखौ लासै लासै सिन गैयै खालामगोन। थारैनो हाग्रामा महिलारि एबा हाग्रामा महिलारि बिथांनि बे बुंनाया बेसेबां गनायजाथाव। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एनडिपिनि मोनब्रै फेक्सन इउबिपिअ आरो आबसुआ खौसे जानानै बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन। 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथाखौ मोननाय जादों एबा बिटिआरखौ मोननाय जादों। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ लकसभा बिसायख'थिखौ हारसिङैनो गुबुनजों लोगो जायालासेनो बिसायख'थि गेलेना देरहासार जागोनखौ फोरमायदों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा रोजा रोजा सुबुंनि मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथा जानाय एबा बिटिआर सोदोबखौ बिपिएफ सरकार फैनायनि उनाव लासै लासै गैयै खालामगोन होनना फोरमायनायखौ एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। समाव मोनसे गिदिर खौरां हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय बिपिएफ एबा बिपिएफ दोलोआ सरकार दानायनि उनाव बिटिआर सोदोबा लासै लासै गोमालांगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ सरकार फैनायनि उनावनो बिटिआर सोदोबा गोमालांगोन बिटिआर सोदोबखौ सिन गैयै खालामगोन होनना बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादों एबा बिटिआरखौ मोननो हादोंमोन। नाथाय बिपिएफनि गाहाय एबा आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिपिएफआ सरकार दाफिनोब्ला बिटिआर सोदोबा लासै लासै गोमालांगोन एबा बिटिआर सोदोबनि जेबो सिन थानाय नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ लकसभानि बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनानै देरहासार जागोन होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ लानानै फिन बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सोदोबा बिपिएफ सरकार फैनायनि उनाव लासैनो हारसिं गोमालांगोन होननानै बाथ्रा बुंबाय थानाय जादों आरो बे बिटिआर सोदोबखौ सोर खारिबाय थागोन होननानैबो बुंनायखौ नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबाय फिन हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिआर गोरोबथानि गिदिर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसेनि उनाव मोनसे बेरफुसार बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावदि 5,000निबो बांसिन मुंख्लं जानायनि उनाव बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर सोदोबखौ बिपिएफ सरकार फैनायनि उनाव लासै लासै खोमालांगोन एबा गोमागोन होनना बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना मा फोरमायगोन? दानिया फैदो हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों एबा बिटिआर सोदोबखौ माबोरै लासै लासै गोमालांगोन एबा मा लासै लासै माबोरैहाय फिन गैयै खालामगोन होनना बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। फकिराग्राम ब्लक कमिटि आरो दतमा ब्लक कमिटि बिपिएफ दলৰ জইনিং কৰা ইউপিপিএল আৰু বিজেপিৰ পৰা আৰু জিএছপিৰ পৰা জইনিং কৰা সকলক মানে অভাৰটেকিং চেৰেমনি আজি অভাৰটেকিং ল'লে। টোটেল 1026 জন অভাৰটেকিং লৈছে। আজি ইহঁতে 4 দিন আগতে আমাৰ দলত যোগদান কৰিছে। বিৰাট ভাল মানে এই ইউপিপিএল আৰু নাথাকিব। ফকিৰাগ্ৰাম আৰু দতমা ব্লকত মুঠতে ইউপিপিএল নাথাকিব নিচিনা লাগি আছে। বিজেপিৰো আছে আৰু জিএছপিও আছে, মেক্সিমাম ইউপিপিএল। তো এইটো দেখি পেলাই মই ভাবিছোঁ ইউপিপিএল দল আৰু নাথাকিব এই ফকিৰাগ্ৰাম আৰু দতমাত। বাকীটো আমি এতিয়া নেক্সট ষ্টেপ আমাৰ গাৰ্জেনসকলৰ লগত আলোচনা মত বিনিময় প্ৰগ্ৰাম আছে প্ৰত্যেক জাতি জনগোষ্ঠীৰ গাৰ্জেনসকলৰ লগত। সেইটো আমাৰ ছেপ্টেম্বৰ মাহৰ পৰাই আৰম্ভ কৰাৰ কথা। মুঠতে হ'ব ভাল প্ৰগ্ৰাম হৈছে এইটো ডিচিশ্যনটো যে জইনিং চেৰিমনিয়েল প্ৰগ্ৰাম আৰু আছে। মুঠতে বিপিএফ দল হিচাপে 2024 যিটো নিৰ্বাচন হ'ব আমিতো অকলে খেলিম বুলি কৈ আছে। আমি অকলে খেলিমেই আৰু জিকাটো 100% হৈ গ'ল আমাৰ। 2024 পিছত বিটিআৰ শব্দটো নাথাকিব বুলি আপুনি 2024 পিছত কথা কোৱা নাই মই। বিটিচি নিৰ্বাচনৰ পিছত এই বিটিআৰ শব্দটো লাহে লাহে নোহোৱা হৈ যাব।
BPF জয় লাভ কৰাৰ পিছত মানে BPF জিকা পিছত BTC চৰকাৰ বনোৱাৰ পিছত বিটিআৰ নামে লাহে লাহে নোহোৱা হৈ যাব কোনে গাই থাকিব এই বিটিআৰটো আসল চুক্তিটো BTC হে বাহিৰৰ ঠিকাদাৰবিলাকে BTCত বহুত কাম কৰিছে ডাঙৰ ডাঙৰ কামবিলাক প্ৰমোদ বৰাই লৈ আহি পেলাই দি আছে কিন্তু আমাৰ দিনত আমি যেটো BTCত বহুত বেকাৰ ল'ৰা আছে বহুত সেই হিচাপত আমি BTCৰ বাহিৰৰ মানুহক আমি ঠিকা দিয়া নাছিল যে BTC উন্নতি হোক BTCত বহুত বেকাৰ মানুহ আছে ইহঁতে সৰু সুৰা কাম কৰি পেলাই খাব পায় যাহাতে সেইকাৰণে আমি BTCৰ বাহিৰৰ কন্ট্ৰাক্টৰবিলাকক সোমাব দিয়া নাছিল কিন্তু এইবাৰ প্ৰমোদ বৰায়ে BTCৰ মানুহকে মানে 100ত 10% মানে পাইছে বোধহয় 90%ে BTC বাহিৰৰ পৰা কন্ট্ৰাক্টৰ সোমাইছে তো BTC বাহিৰৰ পৰা যদি কন্ট্ৰাক্টৰ সোমায় তেতিয়াহ'লে ইয়াত বিজনেছটো ডাউন হ'ব অট'মেটিক আগৰ হ'ল আমাৰ যেনিবা লোকেল কন্ট্ৰাক্টৰ আছিল সৰু সুৰা ইহঁতে ইয়াতে কাম কৰিছে ইয়াতে 1 টাকা 2 টাকা হ'লেও লাভ পাইছিল এই লাভৰ পইচা দি লোকেলত বাজাৰ কৰি পেলাই খাইছিল সেইকাৰণে বাজাৰবিলাক ভালকৈ চলিছিল কিন্তু এতিয়া বাজাৰবিলাক খুব ডাউন BTC অঞ্চলত মাছ মাংস চব্জি সব ডাউন হৈ গ'ল কাপড়া দোকান হওক বা লোহা ইটা বালা এইবিলাক সব মানে BTCত নচলে আৰু এইবিলাক বিজনেছ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन